मोनसे दुखुनांथाव खौरां एक्सयूवी गारिनि गिदिर जाब्रबथाय जानाय। हाबा जाहैनानै न' फारसे फैफिननाय समावनो गंसे गारिया लामा ससेयाव गिख्रंथाव जाथाय जायो। जाब्रबथाय जानाय गारियावनो गोबां सुबुंफोर दंमोन आरो बे जाब्रबथायावनो 6 सुबुंनि जिउ गोमायो। नंगौ, हाबानिफ्राय फैबाय थानाय समावनो गंसे गारिया लामा ससेयाव गिख्रंथाव जाथाय जायो आरो बे गारियावनो गोबां सुबुंफोर दंमोन। बे जाब्रबथाय जानायाव 6 सुबुंनि जिउआ गोमायो। हाबा जाहैनानै न'निफ्राय ओंखारबोना फैफिनबाय थानाय समावनो एक्सयूवी गारिया गंसे लाखिना दोननाय बासजों गिख्रंथावना जाथाय जायो। खारबाय थानाय एक्सयूवी गारिया कन्ट्रल खोमानानै लाखिना दोननाय बासखौ सौफैयो। बे जाब्रबथायजोंनो गासै 6 सुबुंनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय 4 सुबुङा आइजोफोरमोन आरो गुबुन 2 हौवाफोरमोन आरो गुबुन 6 जोखोम जायो। एक्सयूवी गारिया गोबां गोख्रैथिजों फैबाय थादोंमोन। गोख्रैथिजों खारबोनाय एक्सयूवी गारिया कन्ट्रल खोमानानै गंसे लाखिना दोननाय बासजों सौग्रावफैयो। बे जाब्रबथायानो हारियानानि रेवाड़ी गामिनि खाथियाव जादोंमोन। हाबा जानानै दिल्ली फारसे थांफिनगासिनो दंमोन आरो लामा ससेयावनो एक्सयूवी गारिया लाखिना दोननाय गंसे बासजों गिदिर सौग्रावनाया जायो। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससी, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।